दा आङो नैबे आदानाव सोंनानै लानोसै खोनानो मोन्दों बियो ग्रुप इनचार्ज ओरैनो मा बिफां गायनाय जादों बेयावहाय मथा मथि 8-9थासो जाथि दङ खान्थाल थाइजौ ओमफ्राय आमलाइ ओमफ्राय जाम ओमफ्राय फिथाइ सामथाइ आरो गोबां माने फिथाइ सामथाइ जाफैनो मोनगोन फिथाइया थायोब्ला माने नोंनि आंनि सुबिदा जागोन आरो खावलायनाय थाबाय बयबो बे बिफांनि सायाव नोजोर होनो जाहाथे मोसौ मोसा दाउ अमाफोरनिफ्राय रैखाथि होयो ओमफ्राय नै नानियाबो गायगासिनो दं आरोना गोसोखौ मोजां मोनदों दा ने ओमफ्राय ओरैनो मा बिफांथाय बियो जाम जामनाबोथ' फिथाइया जाजाखायो दा नै नानियाबो गायगासिनो दं नानि मा गामिनिफ्राय मालिबिथा आस्सा हेल' लोगोफोर बरायबाय दिनै गोदान भिडिअ'आव दिनै आङो दंफैयो चिरां डिस्ट्रिक्ट लालबिथि फरेस्ट एरियायाव दिनैहाय बेबायदिनो मुलुगनां आबहावा सान फालिनायजों लोब्बा लाखिनानैहाय बिफां फुलि गायनायनि हाबाफारि दङ दिनै बेयावहाय बेबायदिनो 21 बिगा हायावहाय बेबायदिनो दंफां फुलि गायनाय हाबाफारि दङ बेजों लोगोसे साइडआवबो गासिबो मा होनो फिनिशिं थार होजोबनाय जाबाय आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायगासिनो दङ दा बेयावहाय सफैदों फरेस्ट EM रनजित बसुमतारी आरो बेजों लोगोसे खैलामैला रेन्जनि रेन्जार सार आरो बेबायदिनो माखासे इन्टेलेक्सुयेल नेताफोर सफैदों दा आङो गोबांथार बेयावहाय रायजो राजाफ्रा लोब लोब फैनानैहाय बिफां गायनाय हाबाफारिखौहाय लादों आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय देखायलांगासिनो दङ जायफ्रा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनो एबा मोजां मोनो नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन दायो बिटिआरनि EM रनजित बसुमतारी सारा फार्स्ट टाइम बिफां फुलि गायनानै बेखेवनाय जासिगोन नायनानै लादोनै दा सारा फार्स्ट टाइमावहाय गायसिगोन दा आंबो गायनायसै आरोना फांसे बिफां नै बियो जाम बिफां आरोना जायनि फलाव थायोब्ला बयबो मोनजागोन आरोखि दा बेनिखायनो बे हालामनि रायजो राजाफ्रा एसे बे बिफां लाइफांखौ एसे नोजोर होयोब्ला मोजां आरोखि ना जाहाथे फिनिशिं थार होदों थेवबो बोरमा अमा मोसौ बायदिसिना जानायनिफ्राय एसे रैखा खालामोब्ला बहुत मोजां दा बेखौ गायनायसै आङो नै दा नै ओरैहाय नानिया गायबावबाय आरोना मा बिफां इयो थारमाने मिन्थिया आरो जलफि दा बेबो फिथाइ थायोब्ला ओरैबायदि मोजां आरो जानो ओमफ्राय नै ओरैहाय ब्रादाराबो गायगासिनो दं दा आं दिन्थिनोसै दे नै जोंना आदाया हाखर जावगासिनो दं आरोना ओमफ्राय गोसोफ्राव मोजां मोनदों दा दे ओमफ्राय नै ओरै बिनानावाबो गायगासिनो दं मा बिफां इयो जिखिजाया गायबायल' आरोना औ दे ओमफ्राय नै ओरैहाय मा बिफां गायदों मा खान्थाल दा नायदो आरो गायगासिनो दङ नै दि गायना होदि देनां ज' खाना जाफैनांगौ ओमफ्राय नोंना मा बिफां इयो नानि जायखौ गायबाय आरो ओमफ्राय नै जोंना ब्रादाराबो गायदों नै ओरैनो मा बिफां इलाय जाम आस्सा जाम नङा बे जिखिया देरबा सिनायनोसै दा बेबायदि आरो नै ओरैबायदि गायबाय बेयावहाय टटेल बेयावहाय हाग्राफोरखौ क्लिन खालामजोबखाबाय दा ओरैहाय साइडआवबो ओरै फिनिशिं थार होजोबनाय जाबाय नोंबो गायदों ने दे ओमफ्राय नै बे नानियाबो गायदों आरोना नै मा दंफां इयो आमलाइ जिखिया आमलाइ थिंख्लां दं आरो जायखौ गायबाय आरो ओमफ्राय देरबा जाफैगोन नामा दे ओमफ्राय नै बेजों लोगोसे नायदो नै जेरैजोंबो गायबाय आरोना ओरैबायदि बिफां गायदों बेयावहाय माने जाजाग्रा बिफांबो गायदों जायनि फलाव नै थाइजौ बिफांबो दङ नै ओरैहाय नै गायगासिनो दङ नै दे एम्बुलेन्स लाखिनांगौ नालाय जोङो दा फैबाय गोजोननि सावरायनायाव आरो जोङो दा समाजजों बिफां लाइफां गायनायाव बोथोरजों लोगोसे खाब जानो बेखौ जोङो दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों बेखिनि बुंबाय दा गोजोनथाव खौरां आरोना नै बेफोरबायदि गायगासिनो दं दा बेयाव टटेल माने 21 बिगा आरोना 21 बिगा गायनाय जागोन आरो नै बेबो थाइजौ बिफां आरोना ओमफ्राय नै बिनानावा गायदों मा बिफां बियो बिनानाव आमलाइ बिफां
आस्सा नै ओमफ्राय 3 बिफांबो दं नै ओरै नायदो नै ओरै SSB बिफाननिफ्रायबो दंफैयो नै फरेस्ट बिफाननिफ्रायबो दंफैयो फुरा दा बेयाव नायदो नै थाइजौ बिफांबो आरोना नै दा बिफां लाइफांखौ गायनानै लाखिनांगौआबो जोंनिनो दायथ' दा दंफां लाइफां गैयाब्ला जोंहा जिउआव थांनानै थानायावबो कठिन दा बेनिखायनो दंफां लाइफांखौ गायनो गोनां फांसे दंफां दानफायोब्ला जोङो बिनि सिगां फांब्रै दंफां गायना लानांगौआ जोंनि गोनांथि आरो थायोलै खेबनांला थायो थायोथ' नै गायगासिनो दा दे औ मैं बहुत चेष्टा करिছিলো আমার ইলেকশন হৈ আছিল ইয়াত আৰু দুটা গাঁও মই ইলেকশন কৰিব পাৰিলে 200 স্কয়ার কিলোমিটার वाइल्ड लाइफ सेंचुरी डिक्लेयार होनो थांनो गोनां दंमोन दिनै हायाखिसै थारमाने जोंनि बर'फ्रा ओरैबायदि दुखुनांथाव नोंथांमोननि बे खैला मैला साइडनि मानसिफ्रानो गोबां हा थाखानानै हादान सिफायनाय दंयो जोंनि आथिङाव जों रुवा फुगासिनो दङ हादानाव थाहैबाय आंनि फिसाया जेसेबां ब्रेनि बेखौ आं बुजियाखै साफ्रोमबो मानसियानो ब्रेनि बेखौ जों बाहायनो रोङाखै इउटिलाइज खालामनो रोङाखै बिथाङा सासे रेन्जार बिथांनि फिसायाल' IIT फरायनो हायो एग्जाम्पल थानोनो मोना बे फिसाजों गाव नंगौना नङा मोनो रेन्जाराथ' न'आव थांनोनो मोना सासे बिमाया माइनाव बिमा हिसाबै जा दाव दाव खालामदों बेखिनिखौल'सो मोनदों बियो थेवबो जे दिनै IIT फरायनो हानाय देग्लाय आसामाव जोंनियाव सानैल' मोनदों बर' गथ' IIT बिनि सासे फिसालाया बे जायखिजाया आबसुआ बेखौ कालेक्ट खालामगोन मालाय देनां नङा होमबा खिन्थु जों सिस्टेमखौ एसे मोजाङै लांनि